जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकार आरो आसाम सरकारा होनाय आरो प्रमोद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै एनडिएफबिआ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमोद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै एनडिएफबिआ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिसफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेआ जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जाथिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै एनडिएफबिआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनाय जों बुजि मोन्दों प्रमोद बर'आ बिटिसिनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमोद बर' बिटिसिनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय एनडिएफबिनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानसुआ बे खोथाखौ बुंदों भइसआल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय एलपि स्कुल दंमोन बेखौ सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदि गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफोराबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना फैखो डिएसि लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन बेलटिया आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै बिटिसि मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मेडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ बिनि उननिफ्राय बिटिसि खुंथाया मोजां बेखौ बुजि मोननानै पलिटिकेलि जों बेखौ लानांगोन इलेक्शन गेलेनानै जों बेखौ लानांगोन होननानै बिथांमोना नाजाबाय आरो डाबल पि बिपिपिएफ बै समाव सोरजिबाय आरो बिपिपिएफनि गतै आफादगिरि नेहाथारिखौ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारिसिम जों मोनथियो एबसुनि दैदेनगिरिफोरा लाबाय बेखौ बुजि मोननानै नांना फैनाय हाथियारनि संग्राम खालामना फैनाय हाग्रामा महिलारिया सिंगेल पि खालामनानै हारसिङै माने इलेक्शन गेलेनानै बिथाङा रुलिंआव थाबाय बै समनिफ्रायनो माखासे बर' रायजो राजाफोरखौ डेभेलपमेन्टनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा अर्थात बै समनि दैदेनगिरिफोरा बोखावनानै दोनबाय आरो बिदिनो हारिखौ खौसे जानायनि लामायाव बिथांमोना लाबोआखै एनडिएफबिआ सभारेन्टिनि थाखाय नांनाय जों जेब्ला हाग्रायाव दंमोन जेब्ला जों फर्मेल सिसफायाराव फैबाय अब्ला जोंखौ सोरखारा बुंबाय स्टेटहुडनि सायावनो नोंथांमोना रायलायनांगोन दे थिग दङ जोङो रायलायगोन बेबायदि जोङो आलादा रायजोखौ मोनफुंहोनो थाखाय जोङो गोसो होनानै जों सावरायदोंमोन स्टेटहुडनि सायावनो जोङो मेम'रेन्डामखौ लिरनानै भारत सरकारनो जों गथायदोंमोन जों मोनफुंहोनो नागिरदोंमोन जों नायदोंमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारनाय समाव गोबां रायजो राजाफोरा ओंखारदों माब्लाबा राजा लामा जिरायथानांगौ होनबा लाख लाख रायजो राजाफोरा ओंखारदों मालाबा हाइवेआव जिरायथानांगौ होनबा हाजार हाजार रायजो राजाफोरा ओंखारदों थैनि सुहैनांगौ आलादा रायजो मोननो थाखाय होननानै बुङोब्ला हाजार हाजार मानसिफोरा थैनि सुहैदों दिनै मुभमेन्ट दङ दिनै सोमावसारनाय दङ उमुक फोथाराव जमा जानांगौ होनना बुंबा हाजार हाजार बर' रायजो राजाफोरा जमा जादोंमोन बेखौ नायबिजिरनानै एनडिएफबिआ बुजि मोन्दोंमोन जोङो जाथिनि थाखाय गुलि अरनानै समायखिरा लानानै फैनाय मोनसे संगठन जों मानो कमप्रमाइज जानो जेराव रायजोआनो मेङाखै रायजोआ दिनै आलादा रायजोखौ जेरैखि जाया नांगौ होननानै एबसुनि मुभमेन्टआव ओंखारगासिनो दङ बेखौ बुजि मोननानै एनडिएफबिआ आलादा रायजोखौ मोनफुंहोनो गोसो मोदोम जिउ होनानै जोंहा डेन्जारा दंमोनबाबो सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा मिथिखागौ गावहा फार्स्ट ट्रेक जानानै कनभिक्ट जाबाय डेन्जारा बिहा दङ थेवब्लाबो बिथाङा गावनि बाथ्राखौ सानना लाफानो जेरैखि जाया रायजोनि आरो हारिनि लुबैनायखौ सुफुंनांगौ आलादा रायजोखौ दाफुंनानै होनांगौ होननानै एनडिएफबिआ हमथाबनानै रायलायबाय थादोंमोन नाथाय बेयावबो नुबाय जोङो
जाय संगठना दिनै कुनु इमारजेन्सि गैयामोन संगठन जोबलांनायनिबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिनो गोनां जेबो गैयामोन बिथांमोना जेबो सिन्था गैया नेचारेल मोनसे संगठन जाथिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बे बर' फरायसा आफादा थाबाय थागोन बे संगठननि दैदेनगिरिफोरासो जेबो इमारजेन्सि जेबो गिनो गोनां गैयै संगठननि दैदेनगिरिफोरासो दिनै हाखु दाखै बे ओंथि गैयै बिटिआर बायदि एमओएसआव दिनै हाखु दाखुयै साइन होदों आरो बेबायदि एमओएसआव गथै बर'नि नांग्रा आफादफोरखौ साइन होनो बाध्य खालामदों जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ हाखु दाखु बख'ना लाना थांनानै मिथिया माया गोथां गोब्रामै दिनै सुक्तियाव खालामनायाव दिनै बाध्य खालामदों आरो बे जारिमिनखौ नायनानै दिनैनि तारिखाव बुंनो जोङो रोखा जादों जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिबो अर्थात एबसुनि गासैबो दैदेनगिरिफोरा नङा जिल्लानि दैदेनगिरिफोर आनसलिकनि दैदेनगिरिफोर इउनिटनि दैदेनगिरिफोर इभेन सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो इनोसेन्ट बिथांमोना जेबो दाय गैया नाथाय प्रेसिडेन्टशिपआव जायहा बिबान लाबोदों बै व्यक्तिफोरा खिन्थु जोलैनि हांगार हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा खामानि मावबोदों बेखौ दिनै बानसुआ बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ सानफाफिन नाय जारिमिना दिनै माखौ रोखायै फोरमायदों जों दिनै जारिमिनखौ बिथा खालामनानै बेबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोनां जादों आरो दिनै जोङो खावलायनो हास्थायदों बर' रायजो राजाफोरा दिनै सिरि मोननाया मोजां सांग्रां जानाया मोजां सोर लिडारा दिनै जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां खारन बिनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां पइन्टफोर जाय पइन्टसफोरखौ इन्टारल'किटरा एक्सेप्ट खालामदोंमोन सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा बे आंनि केपासिटियाव गैया जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गथै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमोन जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन दिनै हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो हागौमोन दिनै जाय बर' इयुथ्सफोरा बेकारै दङ नोंथांमोननि बेबायदि समखौ दिनै प्रौड बर' बिथाङा लाबोदों होननानै जों दिनैनि तारिखाव बुंनांगोन बेबायदि समखौ दिनै साख्रि गैया मा गैया बेकार समखौ दिनै इउजि ब्रह्म बिथांमोना लाबोदों होननानै दिनै जों बुंनो गोनां जागोन खारन इउजि ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जों साबायखर होनांगोन रन्जन दैमारिखौबो जोंखौ गथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै मेगन मिसेबनानै सुक्तियाव साइन होबाय होननानै बिथाङा बुंनाय व्यक्ति दिनै सानफाफिननाया मोजां सोर फावथिना खालामग्रा दैदेनगिरिफोरा दिनै जाथिखौ मा लेभेलजों लांदों दिनै आलादा रायजोआ जुदि मोनोमोनब्ला बयबो रायजो राजाफोरा बिखा फोरदांनानै थांनानै थानो हागौमोन बर'ल' नङा जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरा मोजाङै थांनानै थानो हागौमोन नाथाय बेबायदि जोंनि मोनसे मोन्थायखौ जोंनि उदैनि ओंखामखौ दिनै सोर बायदि व्यक्तिया नोंनिफ्राय सिख'नानै लांखो बेखौ दिनै नायफाफिननायनि सम